दिनैनि बे मोनाबिलि समाव हरखाबै खौरांगिरि बिथांमोनखौ आङो लेंहरब्रबनायनि जाहोनानो जाहैबाय आं दिनै डिस्ट्रिक्टनि लेङाइ आफादगिरि जानानै इउनाइटेड पिपल फेडारेशन UBPF आफादाव आङो गोबाव सम खामानि मावबोदोंमोन लेङाइ आफादगिरि जानानै। दा आङो समाजनि बा बर' रायजोनि मोनसे आङो खामानि मावनो हागोन नामा होननानै बे आफादाव आङो सानदोंमोन। नाथाय आङो बे आफादाव आङो दिनै जेबो मोनसे आङो खामानि मावनो हायासै। बिनि थाखाय आङो दिनै मानगोनां रायजोफोरनिसिम आङो निमाहा बिनाय थाबाय। आङो हरखाबै आङो बे आफादनिफ्राय दिनै आङो ओंखारनाय जाबाय। आङो लेङाइ आफादगिरि जानानै बिनि थाखाय मानगोनां रायजोफोरनिसिम आङो माबाफोर गोरोन्थि बे आफादाव थांनानै आं माबाफोर गोरोन्थि भुल मावदोंबा आं लेङाइ आफादगिरिनि डिस्ट्रिक्टनि लेङाइ आफादगिरि जानानै आङो निमाहा बिग्रोनाय थाबाय। आंजों ओंखारफानाय जादों दिनै सावरायनायाव सिलाफोथार आनसलिकआबो सेक्रेटारि आरो नेहाथारि आरो गुथि आनसलिक सिलाफोथारनिफ्राय जोंनि सोनाब सानजारि नोगोर मिदल जनाय आरो जनाय आरो जनायनि आंजों जिथुनाखि जेनेरेल सेक्रेटारि बिथाङाबो आंजों ओंखारफायो। आरो बेजों लोगोसे आंजों जोंनि सिमेन्ट सापरियाव मानगोनां दैदेनगिरि डिस्ट्रिक्टनि बिबानगिरि बिथांफोराबो आंजों टेलिफन जुगेदिबो आंजों खोथा रायलायदों। गासिबो आंजों ओंखारफायो। जेबो जाहोन गैया। आङो जिथुनाखि आङो मावनो हाया बादि मोनदों। बे जोंनि बर' रायजोनि थाखाय गोबां मावनांगौ आंनाव सिमां दंमोन। खिन्थु बे आफादजों थानानै आङो मावनो थाखाय आङो हाया बादि मोनदों। बिनि थाखाय आङो हरखाबै नोंथांमोनखौ आङो नोंथांमोननि मिडिया जुगेदि आं फोरमायहरनाय जायो।